गरेस्वर फरायसालिमानि बर' बिफाननि बानजायनायाव 18 मे बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै गरेस्वर फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारि खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोयो गरेस्वर फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा नायल' उजिरा। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो रेसर फरायसालिमानि कमार्स बिफाननि लोगो बिबुंगोरा कानाराम दैमारिया। लोगोसे नगेन ब्रह्म दैमारिनि दैदेननायाव गरेस्वर फरायसालिमानि फरायसाफोरनि गेजेराव जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। बेनि उनाव सानजौफुनि 11 रिंगायाव बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा मनोरन्जन बर'नि आफाद सामलायनायाव सावरायमेल खुंनाय जायो। बे सावरायमेलखौ बेखेवनानै होयो गरेस्वर फरायसालिमानि लेङाइ गोरायुं उमेश बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै थुनलाइगिरि उत्तर वेटना गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बरुवा कान्त ब्रह्मआ बाहागो लायो। लोगोसे गरेस्वर फरायसालिमानि बर' बिफाननि लोगो बिबुंगोरा कान्तेश्वर बर' आरो बर' आयदानि गोबां फरायसाफोराबो बाहागो लायो। गिबियावनो बड'सा बेनिफ्राय आर'नाइ SM निउस पेपारनिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। दिनै बे 18 मेखौ जों मानो फालिनांगौ होननानै जों जुदि मोनसे सोंलु जुदि खालामोब्ला 1963 मायथाइनि मे दानाव बर' रावाखौ बिजों महरै क'क्राझाराव गायसननाय जादोंमोन आरो बे दिननिफ्रायनो दिनै क'क्राझाराव गायसननानै जोंनि जा बर' बिजों बे बिजोंखौ दुलाराय बर'आवनो दिनै जोबोर गोसारनो मोनबाय। दिनै इउनिभारसिटि लेभेल सहैबाय। दिनै 8 सिडुलाव रिकगनाइज जाबाय। बे 8 सिडुलाव रिकगनाइज जानानै जोंनि भारतबर्षनि मादाव अসমनि दाब दाब जायगायाव दिनै बर' बिजोंखौ सालायदों। दिनै जुदि कलेजफोराव जों जुदि नायनो थाङोब्ला ओजोंहाय डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि आन्दाराव माने कलेजाव बर' MIL दङ। बेनिफ्राय गुवाहाटि इउनिभारसिटिनि आन्दाराव कलेजफोराव बर' MIL दङ। जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव कलेजफोराव MIL दङ बा जोंनि बड' माबाया लेंगुवेजआ दङ। दिनैहाय जोंनिया जथेस्थ' माने दावगानो हमबाय आरो बिनि मादावबो मा जाहैबाय जोंफोरो दा फैगोन बोसोरनिफ्राय खुब खमबो फैगोन बोसोर जागोन अर्थात फैगोन माने देग्लायनो जाहैगोन। नैबे जिथु मेट्रिकआ रिजाल्ट होनायनि उनावनो हायार सेकेन्डारि लेभेलावबो जोंफोरो बर' बिजोंजों जोंफोरो फरायनो मोननायनि जोंफोर खाबुआ थागोन। मोनफ्रोमखौ इक'नमिक्सआनो जा मेथ्सआनो जा जोंफोरो माने इडुकेसनानो जा पलिटिकेल साइन्सआनो जा बर' बिजोंजों लिरनो हानाय बर' मिडियामजोंनो लिरनो हानाय बर'जोंनो लिरनो हानाय बेबस्थाया फैबाय। बे जोंनि थाखाय खोब माने जोबोद माने साबायखर होथावना बाथ्रा बाख्नायथावना बाथ्रा। नाथाय मोनसे खौराङासो जोंहा दा दुखु नांथावना। दिनैनि दिनाव बेखौ मोनसे दुखुखौ खालामनांगोन। मा खालामनांगोन जे निउ इडुकेसन पलिसि मथे मादार टां अर्थात बिमा रावजोंनो सोलोंथाइ होनायनि राहाया दङ बा बेबस्थाया खालामनो हागौ। खिन्थु बेखौ देग्लाय असम सरकारा मा खालामदों जायफोरा क्लास 6 बे क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव होनो नागिरनाय इंराजियाव फोरोंनो नागिरनाय जिथु राहा लानाय बे राहायासो जोंफोरखौ जोबोद माने दुखु खालामदों आरो बिनि थाखाय जोंफोर सोंखारिनांगोन जों बिग्रायनांगोन जों सरकारनि खाथियाव जोंफोर दाबि खालामनांगोन जे कुनु मथे जोंफोरो दिनैनि दिनाव जोंफोरो बर' बिजोंनिफ्राय दोरोदनानै सोरबा इंराजियावनो जा सोरबा माने मेथ्सआनो जा बा साइन्सआ जा इंराजियाव लिरनायखौ जों जेब्लाबो माने मानिनो हानाय नङा। बेनि थाखाय गासै जायफोरा माने बर' माहारि बे बर' माहारिखौ आं बेनि गेजेरजोंनो खावलायहरदों जाहाथे जोंफोरो सरकारनि सायाव डिमान्ड खालामनानै सरकारनि सायाव बिग्रायनानै जोंफोरो 6
नि जा देग्लाय जितु फरायहोनो नागिरनाय जानाखि माने राहा 6आव जितु मेथ्स आरो साइन्सखौ फरायनायनि जितु राहा बेखौ जोंफोरो बुबथानांगोन जों होबथानांगोन बेनि थाखाय जोंनि साहित्य सभा एबसु रायजो राजा गासैबो साग्रिद जानांगोन होननानै आं खावलायनाय जाबाय आरो दिनै बहाय माने फैनो मोननानै गरेस्वर कलेजाव बै 18 मेखौ फालिनायनि थाखाय बै कलेजनि गासै फोरोंगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों फरायसाफोरखौबो साबायखर बावदों साबायखर बावना आंनि बुंनांगौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोर गोजोनथाव बाथ्रा बियो दुलाराय बर' हारिनि थाखाय 1963 मायथाइनि दिनैनि अक्ट'आवनो बे समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलियानि दैदेननायाव बर' बिजोंजों फरायनो हानायनि थाखाय गुदि फरायसालिनियाव जाहाथे बर' बिजोंजों फरायनो हायो 63निफ्राय बा 63 मायथाइनि दिनैनि बे अक्ट'आवनो घोषणा खालामदोंमोन रिकगनाइज होदोंमोन आरो बेनि उनाव एमइ सेक्सनाव माने रिकगनाइज मोनदों 1968 मायथाइयाव बेनि उनाव एमइ पास खालामनाय लोगो लोगो हाइ स्कुलाव जोंना प्रश्न फैबाय जे माजों माने फरायगोन बर' बिजोंजों 7 पास खालामनाया बेनि उनाव 1972 मायथाइयाव हाइ स्कुलाव बर' बिजोंजों फरायनायनि थाखाय जोंनो गनायथि होयो आरो बिनि उनाव मेट्रिक आनजाद बारग'नायनि उनाव मोनसे सोंनाया फैबाय जे जोङो एमआइल लानायनि स्कपखौ जों मोननांगोन बे हिसाबै साहित्य सभानि दाबिनायाव 1976 मायथाइयाव बर' रावखौ माने एमआइल हिसाबै लानायनि बिमा राव हिसाबै लानायनि पिअ आनजादाव बे समाव गनायथि होदोंमोन आरो लोगो लोगो बेनि उनाव बिए थाखोआव जोंनो गनायथि मोनदोंमोन 1972 मायथाइयाव आरो बेनि उनाव गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव बर' रावखौ एमए थाखोनि मोनसे बिजों राव हिसाबै गनायथि मोननो थाखाय दाबि दावा खालामनायाव जे 1984-85 एकाडेमिक सेसनाव 1 इयार बर' सार्टिफिकेट कर्सखौ थिसननाय खाबु मोनदोंमोन बा थिसननायनि थाखाय गनायथि होदोंमोन बेनि उनाव सार्टिफिकेट कर्सनि उनाव मोनसे डिप्ल'मा कर्सनि डिमान्ड फैबाय जे एमए फरायनांगौबा गांबा पेपार होनांगौ बिए थाखोआव 1984 माने 85 एकाडेमिक सेसनाव जोङो डिप्ल'मा कर्सखौ जोङो गनायथि मोनदों आरो बेनिनो आं फार्स्ट बेचनि स्टुडेन्टमोन आरो सार्टिफिकेट कर्सआवबो आं थार्ड बेचनि स्टुडेन्टमोन आं फार्स्ट क्लास पास मोनदोंमोन बे समाव बेनि उनाव बर' माने कमप्लिट एमए गनायथि होबाय 1982 मायथाइयाव 85-86 एकाडेमिक सेसनाव बेनिनो फार्स्ट बेच जोङो आरो आंबो सासे बेयावनो सास्नि बर' एमए पास खालामनाय जोंनि सिगाङाव बर' एमए गैयामोन फार्स्ट क्लास सेकेन्ड पजिसन मोन्दोंमोन आं बेनि उनाव गोबां माने डेभेलप स्टेजसिम जों दावखोलांनाय जों बुब्लिखौ नुनो मोनो आसाम एसेम्ब्लियाव जिथिया लेंगुवेज अफिसार आरो लेंगुवेज ट्रेन्सलेटर बर'जों बिनि इन्टारभिउ एक्सपार्टआ आसाम गभर्नमेन्टआ आंखौ सायख'ना लांदोंमोन 2011 मायथाइयाव आं इन्टारभिउनि एक्सपार्टमोन बेयाव सानै लेंगुवेज अफिसार आरो लेंगुवेज ट्रेन्सलेटर बे साख्रिखौ बेयाव आं एक्सपार्ट हिसाबै माने इन्टारभिउ लानाय स्कपखौ आं मोनदोंमोन हयथ' इयुन जोलैफ्रा सानसे समाव बे मोनसे माने कुइज बादायलायनायाव सोंनाय जानो हागौ जे आसाम एसेम्ब्लिनि बर' लेंगुवेज अफिसार आरो ट्रेन्सलेटरनि एक्सपार्टआ सोरमोन हयथ' गोबां जुनियर गथ'फ्राबो जों निउ जेनेरेसना मिथिया जानो हागौ आइ एम दा एक्सपार्ट अन डेट टाइम बे समाव आं एक्सपार्ट हिसाबै आं माने सायख'जादोंमोन दा ओंखायनो गोजोनथाव बाथ्रा जे गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो जोंनि बर' रावजों 8 सिडिउल जिहेतु सोजाबाय आरो बे सोजानाय लेखायै जोङो माने इउपिएससियावबो मोनसे लेंगुवेज पेपार हिसाबै जों फरायनो मोननायनि खाबुखौ जों मोननो हाबाय बेखायनो दिनैनि साना जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बेनि गासै माने जोङो माने साबायखरखौ बावनांगोन दुलाराय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद ओंखायनो बे फरायसालिमानि आं लेङाइ गोरायुं हिसाबै आरो बर' बिफाननि गाहाय हिसाबै आं गासैनिसिमबो साबायखर बावहरदों आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ आं फोरमायबाय